आंहा बाव जेबो बुंनांगौ गैया सोर मावबाय था होननानै जोंलाय दुट का दुट फानि का फानि होनदों ओंखारखागोन सानसे नों मा माव बिनि रिजाल्ट ओंखारगोन फरिखा हो पास फेल ओंखारखागोन हो बले मा बुंनो दरजों होनदोलाय जाय जेखे मावबाय था नाथाय सानसे रिजाल्ट ओंखारगोन आं जुदि भुल मावदोंबा आंबो बिनि फाब साजाखौ मोनखागोन ओंखायनो आङो बे हिसाबै जेसेबां जेखि धर्मआनो थाया जेखियानो थाया आंहा बुंनो दरखार गैया मावबाय था मावलांबाय था नाथाय सौदावहैगोन ओंखायनो बेखिनि बुंबाय दिनैनि बे गोथार बारायाव आं गोलाव बुंनो लुबैया गाबोननि जे मावनो गोनां गासैबो बेखौ आङो बुंनानै दिनै गोथार दिनै गुरु बाराय गाबोन समबार बाराय गोरोबनाय मिलायनाय राम रायजो जानो थांदों जों बयबो भारतबासि हिसाबै भारतनि थागिबि हिसाबै बयहाबो मोन्थाय दं आरो भारतनि हिसाबै बाव हिन्दु खृष्टानजों सोमोन्दो गैया राम रायजो फैदों राम रायजोसो जानो फैदों गेम आं मोनसेया जाबाय रमनिकान्त नार्जारि इसोरबो दोनलांनाय जेरै इसोरफोरा आइ आफा जेरै फोरोंदों बेखौ आं बुंना थांनांगोन जेरै बुंनांदों बर'नि थाखाय बाथौ हिन्दु खृष्टान मुस्लिम जैन बुद्ध जिसु ख्रिस्ट हजरत महम्मद आल्लाह मुखामदमा आंथ' रावखौबो नेवसिनो हाया मक्कायाव थांदों आङो आल्लाहफोरनि ओंखाम खुरनाय जाबोनांदों गुजरातआव थांदों खृष्टान हिन्दुनि ओंखाम जाबोनांदों आंथ' रावखौबो नेवसिनो हाया धोरोमसायाव थांनांगौ मानसियाव थांनांगौ वर्ल्ड माखौ बुजिदों वर्ल्डआव जों मोनसेल' भारत हिसाबै आलदा स्टेट हिसाबै आलदा डिस्ट्रिक्ट हिसाबै आलदा जानो हागौ बेखौनो मानसिखौ बासायनो फोरोंनो थाखाय धर्मा गावबाय थाथों मानसि बानायदों बेखौलाय ब्लाड सेटखौ खुनु दिन दिहुननो हाया ओंखायनो बुलिया जोबा प्रिथिबियाव जेसेबां गियानि गुनि फैथों ब्लाडखौ जोंना जों बेखौ बुजिनो बाखि गैया गियानि गुनिया मिथिगौ नाथाय बुंफ्लाय कन्ट्रभार्सि खालायनो नागिरो आंहा बाव जेबो बुंनांगौ गैया सोर मावबाय था होननानै जोंलाय दुट का दुट फानि का फानि होनदों ओंखारखागोन नोथ' हायो आरो फोसावनांखागोनबो बे फोसावनाय आरो फुवारनाया जोंनि दायथ'खा जेरै खोब भाग्य दिनै आं मैयानो फोजोबनो सानदोंमोन नाथाय अबसे दुर्भाग्य आरो बे सोमोनांथावबो होनना बुंना लानांगोन थारमाने जाय जिनिसखौ आङो मैयानो लेंहरदोंमोन बेलासियावहाय जोंहा जाय जिनिसखौ आङो मैया थांदों फेरेंगासानावहाय बे मना आरो जाय जिनिस राम मन्दिरनि माल फैनाय बे फेरेंगासानाव थाबोजोबदों थ' आंनि फिसालाफोरखौ लायहोनानै जों दा फोसावनो मोनबाय खोब गोजोननाय मोनदों आरोखि आङो आंनि जिबनाव आं जेखौ मोनदांदों जेखौ मिथिदों जेरै बिना थिखिरै गारि दागाखो होनदों बिना पारमिसनै खामाय दामाव आं मोननै रोखोमै खामानि मावनाय जायो मोनसेया जाहैबाय गेदेमा सुबुंफोरनाव बा गियानि सुबुंफोरनाव सायस'नानै खामानि मावनाय जायो मोनसेया जाहैबाय इसोरफोरनाव सोंनाय आरो मोनसेया जाहैबाय देहेन लानानै खामानिखौ मावनाय जायो ओंखायनो आं मोजां मोनदों आं गासिबोखौ मोजां मोनो समाज सिबियारि माने गोजौबो गाहायबो समान नालाय समान मावनांगोन बयहानो जेबो थाया ओंखायनो आं समान मावलांबाय थानो सानदों आरोखि समाज सिबियारि हिसाबै दा बेवहाय आंनि जे बिबेसना बेवहाय जे आंखौ थांनाय आं डेटखौ गोसोआव गैला RSS निफ्राय आंखौ खासियाबारि मोनसे मण्डल अफिसाव लेंहरनानै जे बिबान होदोंमोन बे बिबाना अबस्से 15 थारिखआव जोबनांगौमोन अब्लाबो आङो माखासे मोनैफ्रा आंनो जे फनजों लेंहर सोरबा बिहरदों सोरबा आंग्रायहरदों बेवहाय आङो नैबे जितु राम मन्दिरा मोनसे 500 बोसोरनि उनाव जे लुफुंजाबाय बेयो जोंनि भारतफोरनिनो मोनसे देरहानाय माने उदांस्रि भारतबासि होनबा जों बेवहाय जाथि बेबायदि थानाङा धोरोम थानाङा आंनि साननायसो बेवहाय सोरबा हिन्दु सोरबा खृष्टान सोरबा मुस्लिम थानो हागौ नाथाय बिदि नङा भारत होनबा जों सासे जानांगोन आरो जों असे जानांगोन गामि होनबा मोनसे BCDC होनबा मोनसे ब्लक होनबा मोनसे डिस्ट्रिक्ट होनबा मोनसे आरो स्टेट होनबा मोनसे भारत होनबा मोनसे वर्ल्ड होनबा जों मोनसे दा मोनसे हायावनो दं चाइनायाव थांबा बे हायानो लोगो मोनगोन आमफ्राय बे हायावनो ओंखायनो जों दा मोनसे बायदि दा राम रायजोखौ जुदि मोनफिनबायब्ला 500 बोसोरनिफ्राय मोनदोंब्ला जोंनि बाथौआवबो 505 सोदोबनि खोथा दं ओंखायनो आंनि लुबैनाय हास्थायनाया बेनो जेरै जे बिथोन बायदि होलांदों जे RSS नि नेतागिरिफ्रा जितु जायहा जेरैबायदि मोननांगौ बे माइरंखौ लक्ष्मि माइरंखौ न' प्रसार हैनांगौ दा आं हैदों लाखिदों बाव जों थाइसेबो थाखा मोना जाय बिथांमोना जोंनो फैदों बिसोरबो जोंनिफ्राय थाइसेबो मोनलाङा जोंबो जेराव हैदों बे थाइसेबो मोनजां बे समाज सेबक समाजनि मोनसे दायथ' नाथाय जों बिराद गोजोननाय मोन्दों सनमान मोन्दों गियान मोन्दों आरो जाय बेखौ इउटिलाइज खालायगोन बेहा बोरबो मोनखाबाय जिहेतु बे 500 बोसोरनिफ्राय जे बे जाफुंबाय सोमोनांथाव बियो दा ओंखायनो जायहा नाजावनो मोन्दों दिनैबो बेवहाय नेपालि सासे फैदों दा नेपालिया गावनि गोसोजों बुंहरगोन थेका बाजारनिफ्राय बिथांमोना बिराद आफस'स जादों लांफैथारबाय मैयानो फैनांगौमोन आं दहाय बुंनाय बायदि फेरेंगासानाव थाबोबाय बे मनेयानो बाहायगौ मोजां फेरेंगासारखौबो जोङो आर'नाइ बरायनो लांदोंमोन गाव नाङा होननायखौबो ओरैबा थाबोबाय दहाय आं फिसाफोरखौ लायहोबाय खोब माने धन्यबाद आरो जों बेयाव गोग्गानाय आरो मोजांबो मोनदों बेराफारसे
बेयाव जे आसामनिफ्राय बेसेबां थांदों आं मिथिया नाथाय बिटिआरनिफ्राय बर' जे सानै थांनो मोन्दों जा तुलाराम आफा जों हारसायाव बाबा होनो जों आफा होनांगोन बर'नि रावैहाय ओमफ्राय सासे खोलानि आनन्द आफा बे बिथांमोना थांबाय बिनि थाखाय जों गौरब आरो बेखौ जे गाबोन जे मोनसे मेसेज होदों सारा बिश्वआवनो बेखौ मोनथिखाबाय भारत हिसाबै जे जौ ना बेदर सिथारनाय उमुक थुमुक आरो दिनै आं गामियावबो माखासे आं मेसेज होदों मैया ओमफ्राय दाख्लैनो बुंनाय जादों आरो दाख्लै न' थांना रानदों जाहाथे गाबोननि दिनखौ फुङावबो बाथि सावो मोनायाव बाथि सावो जेरैबायदि जों भारतआ मोनसेनिफ्राय मोनसे उदांस्रि मोन्दों बे हिसाबै आङो आंनि समाज सिबियारि हिसाबै बाथौआरि आरो समाज सिबियारि हिसाबै बेखौनो खावलायनाय जादों बुंनोथ' बयबो हायो नाथाय राइट आरो रंखौ इसोराबो सायख'गोन जेरै जों बुंनांगोन ब्लाड प्रिथिबियाव डाक्टार जादों इन्जिनियार जादों बैगानिक जादों दार्शनिक जादों दिहुनजोब्बाय गोजौ ओंखारग्रोबाय हाखौ खुरा दिहुनबाय अरायबाय ब्लाडखौथ' दिहुननो हायाखै डाक्टारा मानो आरएक्स लिरबा प्रेसक्रिप्सन लिरनो हाया खारना मा रावखौबो जोङो नंखाय होननो हाया बिबेक आरो बिबेसना गावनो थिग गैयाबा गुबुनखौ मानो आवलायदों गावनो थिग जाग्रो गावखौ फोसाबग्रो बिबार खुलुमना मोजाङै बिबारखौ खुलुमबाय था बुलि खुलुमदों बुलिखौ फुजुमबाय था जयग सावनानै जयग लाब जादों जयग खुलुमबाय था दिनै जयगुरु लादों जयगुरु थांबाय था नाथाय बर'नि धोरोमा बाथौखा बाथौआ गासिबो मानिदों आफाया बिबारखौ मानिदों बुलिखौ मानिदों बेयावथ' आफसुस जानांगौ दरखार गैया कन्ट्रभार्सि लाबोनांगौ दरखार गैया गोरोङै गियानि जानो हागौ लेखा बिद्या बुंनो हागौ बुं लेखा मानसि लिरनाय नाथाय इसोरा जोंनो ओरैबायदि जे सक्ति होदों जाय सक्तिखौ जों दिहुननो हाया ब्लाडसो दिहुननो हाया मानो दिनै ड्राइभिं लाइसेन्स बानायबा ब्लाड ग्रुप लानांदों मानो दिनै ड्राइभिं लाइसेन्सआवहाय ब्लाड ग्रुप बिनांदों बेनो जाबाय बयनिफ्राय देरसिन गुन जोंखौ जाय मुगैगोन गावबो सानसेबाव गब्र'नांगोन मुगैलायनाय जेबो धोरोम गैया मुस्लिमा दिनै सोनाबहा मोखांजों आल्लाह होनांदों ख्रिस्टाना दिनै जानला मोनला बुथारदों प्रे खालामबा जाया जयगा दिनै जय होनानै जादों मारुवेला दिनै अबेबा गिदिर गिदिर मन्दिराव दिनै बोरमा बुलि होनांदों दान होनांदों अबेयावहाय बुलि ब्लाड सिट गैयै दं प्रिथिबियावलाय बेखौथ' जों नुफेराखै दिनै ब्लाड सिट होआबानो मानसियानो थाङा दिनै सासे मानसिया थैनोसै सोरनिबा ब्लाडखौ नांगौ बैगानिकआ दिहुननो हायाखै सोरबा मानसि मारदों नाथाय दिहुनदों अ ग्रुप बि ग्रुप A+ B+ दिहुननो हागौ बेनिखायनो जोंहा रावखौबो कन्ट्रभार्सि बुंनो दरखार गैया धोरोम हिसाबै थांना थागोन बर'नि असे धोरोमा बाथौ बिबारजों खुलुमो ना बुलजों खुलुमो बुंनो दरखार गैया नेवसिलाय मोननाय नङा गियानि जा गुनि जा गियाननि आखला बिदि जानो मोना आरो गियानि गुनिया मालाबाबो नेवसिया आं दिनै बुंनानै थांनाङो सोरांबानो इसोरानो फोरोंदोंना आफायानो फोरोंदों आं मिथिया नाथाय आं सिमां मोगथां सप्नजों गेलेनांदों दिनै आंनि आफानि बिराद गिदिर अजामोन जायनि थाखाय आफाखौ दिनै दाउला राजा दोननांदों मोदायफ्रा बेनिखायनो आं आफानि नामा मोनसे गेम आं मोनसेया जाबाय रमनिकान्त नार्जारी इसोरबो दोनलांनाय जेरै इसोरफोरा आइ आफा जेरै फोरोंदों बेखौ आं बुंना थांनाङो जेरै बुंनांदों बर'नि थाखाय बाथौ हिन्दु ख्रिस्टान मुस्लिम जैन बुद्ध जिसु ख्रिस्ट हजरत महम्मद आल्लाह मुहाम्मद आंथ' रावखौबो नेवसिनो हाया मक्कायाव थांदों आङो आल्लाहफोरनि ओंखाम खुरनाय जाबोनांदों गुजरातआव थांदों ख्रिस्टान हिन्दुनि ओंखाम जाबोनांदों आंथ' रावखौबो नेवसिनो हाया धोरोम हिसाबै बेयाव थांनांगौ मानसिया बेयाव थांनांगौ वर्ल्ड मामाखौ बुजिदों वर्ल्डआव जों मोनसेल' भारत हिसाबै आलदा स्टेट हिसाबै आलदा डिस्ट्रिक्ट हिसाबै आलदा जानो हागौ बेखौनो मानसिखौ बासायनो फोथांनो थाखाय धर्मआ गावबाय थाथों मानसि बानायदों बेखौलाय ब्लाड सिटखौ खुनु दिन दिहुननो हाया ओंखायनो बुलिया जोबा प्रिथिबियाव जेसेबां गियानि गुनि फैथों ब्लाडखौ जों बेखौ बुजिनो बाखि गैया गियानि गुनिया मिथिगौ नाथाय बुंफ्लाय कन्ट्रभार्सि खालायनो नागिरो आंहा बाव जेबो बुंनांगौ गैया सोर मावबाय था होननानै जोंना दुध का दुध पानि का पानि होनदों ओंखारखागोन